दिनैहाय मार्च मासनि 1 तारिख गाबोनहाय 2 तारिख मार्चआव जोंहा नैबे कुसुगाव 6 नं समस्ति बेवहाय जोंहा जोंनि हाग्रामा सारनि जे 5 गेरेन्टि नैबे 5 गेरेन्टिखौ माखासे बेनिफिसियारिफोरनो होनो थाखाय नैबाव मोनसे प्रग्राम लानाय जादों। नैबे प्रग्रामावहाय 8,000 निफ्राय लानानै 10,000 सिम मानसिनि केपासिटि मोनसे जोंहा पेन्डेल स्टेज बानायगासिनो दङ आरो बेजोंनो लोगोसे जोंहा मोनबा जे गेरेन्टि जोंहा बै समाव जेरैबायदि प्रतिश्रुति होबोनाय दं रायजो राजाफोरनो बे जाबाय IBS इन्डिभिजुवेल स्किम 10,000 करि बेबायदि चेक राननाय जागोन आरो लोगोसे माखासे जोंहा बेकार जे जोहोलावफ्रा फरायनानै साख्रि बाख्रि मोनैफोरनो 2 लाख करि बेबायदि मोनसे इउथ डेभेलपनि थाखाय मोनसे स्किम बेखौबो गाबोन चेक होनाय जागोन आरो लोगोसे बेबायदिनो सिनियर सिटिजन जायफ्रानाखि बैसोआव थांद्रायनाय माने 60 एबा 60 बोसोरनि बारा मानसिफोरनो बेबायदि 10,000 करि मोनसे बिसोरनोबो गावनि एसेब्लाबो मुलाम्फा जानायनि चेकखौ होनो थाखाय थाम-थिम खालामदों आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे महिलाफ्रा जौगानांगौनि जुनै बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 रां 15,000 बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेयावहाय चेक होनायनि जोंहा बेवहाय प्रग्राम लादों आरो जोंनि नैबे कुसुगाव 6 नं समस्तियावहाय बे जाबाय 648 बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुप दं। दा बिथांमोनहा गाबोन फैजोबनांगौ आरो बेजों लोगोसे दिनै बे कुसुगाव ब्लकनि जानानै खावलायहरदों बिथांमोनहा गाबोन जाहाथे फैजोबो आरो गावबा गाव चेकखौ लानानै थाङो आरो बेजों लोगोसे जोंनाव नैबे IBS जाय बिथांमोनहा मोनबाय प्राइमारिनिफ्राय बेबायदि सेलेक्ट खालामनानै हरनाय जाय बेक्ति बिसोरबो गाबोन होजोबगोनखाय बिथांमोनखौबो दिनै नैबे मिडियानि दुवारै बिथांमोनखौबो खावलायहरदों जाहाथे गाबोन फुंनि 10 बाजियाव अर्थात 10टायाव नुजाफैजोबो जोंनि नैबे रायखुनबारि गेलेग्रा फोथारावहाय। दा बेजों लोगोसे बिसेस खावलायनाय जोंनि प्राइमारिनि लिडारफ्राबो जोंनि रायजो राजाफोरखौ गाहामैनो जाहाथे दैदेनबोयो आरो बयनोबो जोंनि मुलाम्फा गरसे गरनै बेबायदि स्किम मोनग्रा बिथांमोनखौ बेबायदि लेंदेनबोयो आरो जोंनि माखासे गोरों गोराफोर दं बिसोरखौबो जाहाथे लेंबोयो नैबे मिडियानि दुवारै बिथांमोननिसिमबो खावलायहरनाय थाबाय जाहाथे गाबोन फुंनि 10 बाजियावहाय नैबे जोंनि प्रग्राम जागोन जायगायावहाय जाहाथे बिथांमोनहा नुजाफैजोबो आरो बेबायदिनो जोंहा बायदि रोखोम प्रग्रामबो थागोन आरो लोगोसे माखासे जोंहा गोबां जोंनि राजनितिनि बेलायावहाय जोङो माबादि आवगायलांनांगौ जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदिनिबो जोंनि रायजो राजानि सिगाङाव माखासे बाथ्राफोर बुंलांगोन फोरमायलांगोन जोंनि BTCआव जौगानांगौआ जोंनि नैबे हाग्रामा सारनि नेतृत्व खालामनायाव अर्थात बिनि दैदेननायाव जोंनि गासै रायजो राजाफ्रा माबादि जौगानाय नैबेफोरनि गासैखौहाय मिथिनो मोनगोन। बेनिखायनो जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायदों गाबोननि समाव जाहाथे बयबो नुजाफैयो। गाबोननि जेनाखि चेक राननाय हाबाफारि बे हाबाफारियाव गुबै आलासि महरै सोर दैदेनगिरि बिथाङा नुजाफैगोन? गाबोननि नैबे चेक राननायनि बे प्रग्रामनि गाहाय आलासि महरै जोंनिनो मानगोनां MLA रबिराम नार्जारि सार आरो जोंनि कुसुगाव 6 नं समस्तिनिनो BTC समस्तिनिनो EM एडुकेसन डिपार्टमेन्ट बिथाङानो नुजाफैगोन आरो लोगोसे बेबायदिनो जोंहा थाबावबाय सरकार लेभेलनिफ्राय नडाल अफिसारफोर थागोन आरो बेबायदिनो पार्ट बाय पार्ट सरकारि अफिसारफोर थागोन आरो जोंनि जिल्ला कमिटिनिफ्राय दैदेनगिरिफोर नुजाफैगोन।